मिथिगौ बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननो थाखाय जोंहा मानि प्रयोजन दं आरो जोङो दिनै बे समाव मोनगोन ना मोना ओरैनो जुजिनायनि नामाव जुजिबाय थाबा जानाय नङा जों सिन्था खालामनांगोन स्टेप बाय स्टेप जों बोरैबा लांनो हायो नङा डाइरेक्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननांगौआ दिनै समाव सम्भब नङा होननानै जों बुजिनानैनो जे जों मोनसे स्टेप आवगायनानै लागोन होननानै बे सुक्तिखौ खालामनाय जादों दानि जोंनि दिनाव जिथु सुक्ति जादों 2003 10 फेब्रुवारियाव बेथ' बिराद मोजां सुक्ति बर' भाषाखौबो जों 90 स्कुलाव सोनानै दोननो हादों ओमफ्राय जिथु सुक्ति बियो कार्बि आलं बा डिमा हासाव बा खासि हिल्स बा जयन्तिया हिल्स बा जों गार' हिल्सनि बायदि नङा बिसोरनाव 6 शिड्युलनि आन्दारावनो खिन्थु बिटिसिआ एसे मडेला बेलेग बेखौ एमेन्डमेन्ट खालामदेरबावनाय जादों जे लेजिस्लेटिभ पावार होनो एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ पावार जोंनाव पावार गैया होनोबा हम डिपार्टमेन्टआवल' गैया इलेक्ट्रिसिटि गैया कमिउनिकेसन जाबा टेलिफनिक बेफोर गैया बेफोरल'सो गैया बाखि डेभेलपमेन्टेल जिथु डिपार्टमेन्ट बेयो गासिबो दंजोबो पलिटिकेल सौग्रावलायनायाथ' बेथ' आं जिखिनि नुदों मोनसे जों एकगत जानो हाबाथ' मोजांमोन एकगत जानो हाबा मोजांमोन दुर्भाग्यजनक जायखिजाया उरखावदामोनहा जोंनि लिडारशिपखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया बे बेलायाव जादों नङाब्ला एटलिस्ट आंखौ बुंनानै लानो थाङा दिनै सुक्तिखारि हिसाबै गभर्नमेन्टआबो बुंदों जे सुक्तिखारिखौ खेबसेबाबो नायनाय खामानि मावनो सुबिदा हो नोंसोर दानो बेवहाय बारसनथ'नो नाङा दा बे कमेन्टआ सोरबा गभर्नमेन्टनिल' नङा बहुद बुद्धिजिबिफ्रानो लुबैदोंमोन बिटिसि ओनसोलाव थानाय बर'आनो होन बा सोरबा बाङालियानो होन सोरबा असमियानो होन बा सोरबा राजबंसियानो होन सुक्तिखारिखौ खामानि मावनायनि सुबिदा हो खेबसे एटलिस्ट बिनि उनाव नायदो बेखिनिखौ बियो एक्सेप्ट खालामनो हायाखै उरखावा जिरायनोमोन बेहा एसे डिभिजन जादों सिफ जानो बेनो सालायनो हागोन खिन्थु बिहा मोनसे माबा बेनो सुक्ति समावबो बियो जोंखौ सिगां समाव बुंबाय जे बे सुक्तिजों जेबो जाया जोङो बे सुक्तियाव थाफानो हाया एबसुखौ सहि होया बेनोथ' उरखावनि थाखायनोथ' एबसुआ सहि होआखै बे माबायाव खिन्थु सहि होआखै दिनै नुबाय नोङो बे बिटिसिखौनो सेख'फिननो नागिरगासिनो दं सिगाङावथ' गाज्रि होननानैसो रिजेक्ट खालामबावदोंमोन बेजों जेबो जाया होननानै उरखावा ओंखायनो सुक्तियावबो एबसुखौ सहि होआखिसै बाहेरायाव थाहोबाय खिन्थु दिनै फैयै फैयै नुबाय बे माने बिटिसियाव दिनै इलेक्सन गेलेनो नागिरदों गेलेबोगासिनो दं खिन्थु जेनगासिनो दं आरो बिटिसियाव जेबो गैयाब्ला दिनै मानो क्षमतायाव फैनो नागिरदों क्षमतानि थाखाय मानो इलेक्सन गेलेबाय थादों सुक्तिखौ आं नाखस खालामाखै सुक्तिखौ आं नाखस खालामाखै बे सुक्तिखौ आं बुंदों जोंहा बे सुक्तिनि दारै मोनसे जिनिसल' लाब जादों बे बिराद गिदिर एचिभमेन्ट बेयो जाहैबाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो सेपारेट स्टेटनि नामाव आन्दलन खालामला होनना बुंबाय आरो एनडिएफबिआबो दिनै सुक्ति खालामबाय सान्थिनि नामाव बेल' बे मोनसे जिनिसाल' जोंनाव जे बर' जाथि हिसाबै आन्दलनमुखि खुनु संगठन गैला आरो बे सेपारेट स्टेटखौ लानानै दिनैनि दिनाव बर'फ्रा आरो आन्दलन खालामला आन्दलन दि गैला फ्राय जोब्बायानो एबसुआ गारनाय माने जोब्बाय दिनै एनडिएफबिआथ' मालाय बेलेग बेलेग इसु दङ बिसोरबो सेपारेट स्टेटखौनो नागिरदोंमोन बा सोरबाया सभारेन्टिनि खोथा बुंदोंमोन थाङै थुङै जायखिजाया एनडिएफबि मोनब्रैबो भटआ सान्थिनि नामाव जिथु सुक्ति खालामबाय बेनो बिराद गिदिर खोथा आगोलाव एबसुफ्रासो होबथा खालामोमोन आन्दलन खालामनानै बे जायाखै जोंना आलादा रायजो नांगौ होनांगौ बेखौ दिनै गारजोब्बाय बिसोर सेपारेट स्टेटनि नामाव आरोबाव सुक्ति खालामहैला बेखौ सारेन्डार खालामबाय बिसोर सारेन्डार होनबा बेखौ खालामला नालाय थांनाय दिलाव सारेन्डार जाहैबाय बर'फ्रा बड'लेण्ड नङाबा ओरैनो गोजोनो जाम्बा जानांगौ बर' फरायसा आफादखौ आं बुंदों बिसोरो बड'लेण्डनि नामाव बेवहाय आन्दलन खालामदों खिन्थु बेखौ लानानै राजनितिसो खालामबाय थादों बिसोरो बड'लेण्डआ दिनै जाथ'वा दिनै जाया होननानै बिसोरो 100% बुजिखागौ खिन्थु बिसोर राजनिति गेलेनांगौ नालाय बर'फोरखौ बे बड'लेण्डनि नामाव मुभमेन्ट आन्दलन खालाम थगायनानै राजनिति गेलेबोबाय थादों खिन्थु जेनबोबाय थादों खेबथाम दाथ' नोङो रायजोखौ थगायदोंना थगायाखै दा बड'लेण्ड नांगौ बड'लेण्ड नङाबा जों जिराया जै बर' हारिनि जै होननानै एथ' गोबाव आन्दलन खालामबोबाय गामसा गानै माबा प्रमद बर'आ दिनै एबसुखौ गारनानै दिनै पलिटिक्सआव हाबबाय आगोलाव बुंदोंमोन बियो जोङो बा आङोखौनो होनदों जानांगौ बियो आङो बिटिसिआव इएम जिएम जानो थाखाय बा एमएलए जानो थाखाय बा एमपि जानो थाखाय आङो आन्दलन खालामाखै बड'लेण्डनि थाखायसो आन्दलन खालामदों होनना हरसे लेक्सार होदोंमोन बियो खिन्थु दिनै बियो
एबसेन्ट प्रेसिडेन्टखौ गारनानै इउपिपिएलआव फैबाय मोजां जादों गाज्रि नङा बेबो गोदान खोथा नङा आगोलाव एबसेन्ट प्रेसिडेन्ट थानाय समावबाबो बियो पार्टिखौनो खालामखादोंमोन जेनबोबायसो थादों खिन्थु दिनै जेन हक दिनै पार्टियाव हाबथारबाय मोजां जादों एबार पार्टियाव हाबनानै बुजिसिगोन बियो राजनितिया मा आगोलावथ' सा एबसुआव थाना सहाय खालामदोंमोन बियो डाइरेक्ट माने फुरा डाइरेक्ट एबारबो मोजां जाबाय खिन्थु आबसुना प्रमद बर'ना बेनो बियो एथ' गिदिर जाथिनि एबसुनि प्रेसिडेन्टमोन जाथिनि बिराद गिदिर गिदिर खोथा बुङोमोन गामसा गानै गानै आन्दलन खालामबाय थादोंमोन बेहा जाथिनि फारसे जुदि बेबायदि एथ' सेन्टिमेन्ट दंमारोमोनब्ला दाखालिथ' बिराद गिदिर हिस्ट'रिक मोनसे सानमोन बे स्कपमोन बेहा देखायनाय मोन्दोंमोन दिल्लीयाव गामसा गाननानै खालामनांगौमोन दिल्लीयाव आरो दाखालि प्राइम मिनिस्टार फैनाय समावबो बिराद मोजां स्कपमोन लाख लाख मानसि ओइदिनखालि माने गामसा गाननानै लेक्सार होआखै बेनो बिनि जाथि मोजां मोननाया ओरैनो सायाव देखायबाय थाबा जायो बड'लेण्डआ मारै जागोन बड'लेण्डआ ओरै जायो अट'मेटिकसो बिनि थाखाय आन्दलन खालामनांगौ गैया हयथ' 20 बोसोर नांनो हागौ हयथ' 25 बोसोरबो नांहैनो हागौ बा 30 बोसोरबो नांहैनो हागौ दिनैनि बे बिटिसिनि जिथु क्षमता बेखौ लानानैनो जोङो दिनै खामानि मावनांगोन इनफ्रास्ट्राक्चार इन्डास्ट्रि गासिबो नोङो जेनेबा परिबेस होनो हानांगोन स्टुडेन्टफोरखौ बोसोरसेयाव जाहाथे बिटिसि ओनसोलनिफ्राय सोरबा हारसायानो जा सोरबा बर'आनो जा बोसोरसेयाव 6 जन 7 जनसो जुदि एसएस अफिसार ओंखारबाय थायोबा इउपिएससि एग्जाम होनानै आइएस लाइनाव जुदि फैबाय थायोबा बे परिबेस मोनसे जागोन नोङो नाय तेलेंगाना छत्तीसगढ़ झारखन्ड उत्तराखन्ड बेफोर बोरै जादों बेफोर जायो बिसोर बेफोर जानायाथ' बावाखै बिसिनि एरिया ओरैबायदि उन्नतिखा इन्डास्ट्रियानो होन बा शिक्षा साइडआवनो होन बा जिखुनु जाया टुरिजम माबा माबि बेफोर गासिबो दंखाजोबो बेफोर ओनसोलाव गोदान बानायनांगौ जेबो गैया आसाम कम्पारेटिभलि आसामखौ नायोब्ला बिसिनि उन्नतिया बै जेब्ला आलदा रायजो जायो बे समाव आसामनिफ्राय गोजौसिनावखा बोसोराव साबसे आइएस अफिसार ओंखारो हिसाब दं बोसोराव साबसे गावसोरनि बे जेनेबा जोङो आसामनिखौ एसएस होनबा बिसिनिखौ इउपिएस बा माबा माबि बेबायदि परिबेसखौ जोङो बिटिसिआव होनो हानांगौ हारसायानो जा बर'आनो जा बोसोराव बेबायदि ओंखारबाय थाथों ना जों स्कुल कलेज मोजां बानायना हो दिनै जोंनाव जेनेबा क'क्राझारावसो मेडिकेल कलेज जादों बे मेडिकेल कलेजआ चिरां आरो बाक्सा उदालगुरियावबो जानांगौ इन्जिनियारिं कलेजआ क'क्राझारावसो जादों चिरां उदालगुरियावथ' जाबाय चिरां आरो बाक्सायाव नांगौ इउनिभारसिटि क'क्राझारावसो दङ बे इउनिभारसिटि केम्पासखौ जोङो चिरां उदालगुरि आरो बाक्सायाव बानायनो हानांगौ उनाव फुल फ्लेजेड इउनिभारसिटि नाथाय बिटिआरआव फैबाय बिटिआरनि सुक्तियाव फैबाय बिटिआरआव मा फैबाय जेरैहाय बिटिआर जायाखै नों मा बिटिआर होनबाय थायो दाबो बिटिआरयैनो दङ आच्छा माने आयेन फैयाखै आयेन फैयाखै आयेन फैबालाय मा जानो नोङो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो इमान एथ' सहस नङा जों मिथिगौ 15 बोसोर सालायनानै नोङो सुक्ति जादों होननानै गाबोननो जे इमप्लिमेन्ट जागोन बे नङा बेखौ नोङो सरकारजों थाफानानै रायज्लायनानै बहुद कनभिन्स खालामबावनांगोन एचिभमेन्ट होनोबाथ' बेनो बर' भाषाया एचिडल' हाबबाय आरो मा नांगौ बेफोर माखासेयाथ' सरकारजों मिलायनानै नोङो खालामलांबाय थाबानो जायो जोंनि सुक्तियाव खालि सिआइटिल' दंमोन सुक्तियाव सिआइटिल' दंमोन सिआइटिनि बादै बेफोर नोंनि इन्जिनियारिं कलेज बा मेडिकेल कलेज बा केन्सार हस्पिटाल बा बहाबा गिदिर गिदिर दलं बानायनाय लामा बानायनाय बेथ' सरकारजों रायज्लायनानै आन्दारस्टेन्डिं मोनदों बेफोरखौ सुक्ति नाङा सुक्ति नांलाया बेफोरखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों मोजाङै था आङो जेनेबा दिनै एनआइटि प्रप'जाल होदों एनआइटिआथ' जागोन आङो बुंदों जेनेबा एटलिस्ट आइआइटि आरो आइएमनि मोनसे क'क्राझार केम्पास बेफोर रायज्लायनायनि गेजेरजों जागोन बेफोरखौ सुक्ति नांलाया जाफुंसारनाय होनबाथ' मेरला दङ लामा इडुकेसनावबो नों बहुद आवगायहोनो हाबाय जोङो इडुकेसनावथ' बहुद खामानि मावबाय जोङो कमिउनिकेसन लाइनाव फ्राय साक्सेसआनो जादों जोङो दंबावो एसे मावनांगौ मावलांगासिनो आद्रा थानाय जि खामानिखौ नोंथाङा फैगौ समाव आद्रा होनोब्ला आंना बेल' कार्बि आंलंनि बर'फोरखौ दिनैसिमबो आङो एसटि माबायाव लाबोनो हायाखै बास खिन्थु जोङो बहुद प्रग्रेस रायज्लायनाया प्लेन्सआव थानाय कार्बिफोरखौबो प्लेन्सनि ट्राइबेल होननानै स्टेटास होनांगौ आरो हिल्सआव थानाय बर'फोरखौबो हिल्सनि ट्राइबेल होननानै स्टेटास होनांगौ बे भाया मिडियाफ्राय जाबायानो